खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। जेब्ला समाव प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव दंमोन आरो आफादगिरि बिबानाव थानानै बर' हारिनि गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनो सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन। बै समावबो प्रमद बर' बिथाङा मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारखौ बड'लेण्ड मुभमेन्टआव हेंथा होबोदों, बड'लेण्ड मुभमेन्टनि हेंथा माखासे बाथ्राफोरखौ बुंबाय थादों होननानै बे गोथार बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै फोरमायनानै होबाय थायोमोन। आरो बेफोरबायदि माखासे नंथारै बाथ्राफोरखौ प्रमद बर' बिथांमोना बुंनायनि गुबै जाहोनफोरानो जाहैबाय सानसे समाव प्रमद बर' बिथांमोना जोंनि बे बिटिसि काउन्सिलाव इन्ट्रि मारिफैनायनि मोनसे प्लेन पलिसि थांखिफोरखौ आन्दोआव सिङाव दानानै लाखादोंमोन। जायनि थाखायनो पलिटिकेलि जोंनि बर' हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारखौ रायनानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ बे खर'आव सोनानै होनो हायोब्ला गावसोरनि पलिटिकेल केरियाराव बेनिफिट्स फैगोननि थाखाय बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुङै बुङै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि ब्रेनाव सोनानै होदोंमोन। दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारमोनाबो जोंनि बर' हारिनि उदांस्रिनि थाखायनो बर' हारिनि सेपारेट स्टेटखौ सोरजिनांगौनि थांखियैनो बिसोरो हारिनि थाखाय आखायाव आइजें लानानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बर' हारिनि बिखायाव दान होनानै आखायाव आइजें लानानै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टजों हारिनि सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय बिसोरो दावहा नांनो हाग्रायाव थाहैदोंमोन। दिनै जों बर' हारिनि थाखायनो आखायाव आइजें लानानै दावहा नांबोनाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा जोंनि बर' हारिनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायाव मालाबाबो हेंथा होबोआखै। बे बाथ्राया जाहैबाय प्रमद बर' बिथांमोननि आरो मानाव गेदेर इउजि ब्रह्म बिथांमोननि बानायनानै नाटक ड्रामा स्टाइलाव फोरमायनाय मोनसे बाथ्रासो होननानै आं दिनै सानो। आरो जाय नंखाय बाथ्रानि गेजेरजों जाय नंखाय बाथ्रा फोलानायनि गेजेरजों प्रमद बर' बिथांमोना दिनै गावबागाव क्रेडिटनि थाखाय दिनै बै बाथ्राफोरखौ फोस्रावबोबाय थादों बे गोथार बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै। आरो बेनि गोथां फोरमान गोथां आबुं सावगारिफोरखौ जोङो थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जोङो रोखा नुनो मोन्दोंमोन। दिनै जाय प्रमद बर' बिथाङा गावनि गोसो सिंनि लाखुमानानै दोननाय सिमां थांखि आरो हाबिलासखौ जाफुंहोनो थाखायनो जों बर' हारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ डिसबेन्ड खालामनो हादोंब्ला बेबायदि प्रमद बर' बिथाङा गावनि थाखाय गावनि पलिटिकेल केरियारनि गेजेरजों जों बर' फिसाफोरखौ डिभाइड एन्ड रुल डार्टि मोनसे पलिटिकेल इस्युनि गेजेरजों गावस्रा होनानै दोननाया बेसेबां गेदेर बाथ्रा जागोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। जेराव दिनै प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय इउपिपिएल पार्टिनि माखासे गोख्रों वर्कार्सफोरा मावथिफोरा गावजों गावनि गेजेरावनो साधारन माबा मोनसे इस्युखौ लानानै न'आव थांना बुहैलायनाय, न'आव थांनानै पिस्तलजों गावथारहैनो नागिरलायनाय माखासे डार्टि लेभेलनि नुथायफोरखौ जों दिनै नुनो मोन्दों। दिनै जाय प्रमद बर' बिथाङा गावनो दैदेननाय इउपिपिएल पार्टिनि गावनिनो सापर्टार रायजो राजाफोरखौ मावथिफोरखौ दिनै बुजायनानै दिनै दोननो हायाखै, दिनै गोजोन होनानै दोननो हायाखै, बेबायदि लिडार दैदेनगिरिया आरो माबोरैहाय जोंनि बे बिटिसि ओनसोलनि 35 लाख आरो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि रायजो राजाफोरखौ बोरै गोजोन होनानै दोननो हागोन? बेलाय मालाबाबो हाया। दिनै बेफोरबायदि लिडारा जास्ट फर गावनि गोसो सिंनि हाबिलासखौ जाफुंहोनो थाखाय जों रायजो राजाफोरनि सिगाङाव गोदै गोदै बाथ्रा बुंबाय थागोन। आरो बे प्रमद बर' बिथांमोन बायदिनि माखासे गोदै गोदै बाथ्राफोरखौ खोनासंनानै बे हार्ट एन्ड सोलाव जुदि एक्सेप्टेबल खालामनानै गब'नानै थादोंब्ला बेनि दायनिगिरिया बे प्रमद बर' बिथांमोना जानाय नङा, जों गावबा गावसो जागोन। खारन बिसोरो गावसोरनि हाबिलासखौ जाफुंहोनो थाखाय जोंनि बर' बै बिदा फंबाय बिब' बिनानावखौ बिसोरो सिनायनाय नङा। जों दा नुगोना नुवाखै? जोंथ' दा नुगासिनो दंना। गतिके जों नुनानैबो नुयैबायदि जानानै थायोब्ला बेनि गोरोन्थिया बेनि दायनिगिरिया जों गावबा गावसो जागोन। 2008 आरो 2012 मायथाइनि गेजेराव जा दाङाबाजि जालांनाय मोनसे दुखुनि जारिमिन, बे 2008-2012 मायथाइनि जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ प्रमद बर' बिथाङा दिनै गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनो थाखाय पलिटिकेल इस्यु खालामनानै बाथ्रा बुंबाय थानाया बेसे गनायथाव बाथ्रा जाखो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै बे थांनाय 17 इयार्सआव प्रमद बर' बिथाङा बबाव दंमोन? दिनै प्रमद बर' बिथाङा बे थांनाय 17 इयार्सआव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि महरै खामानि मावबाय दंमोन। अब्ला दिनै जोंनि बर' हारिनि दुखुनि गोथां जारिमिनफोरखौ मानि थाखाय जादों, मानिफ्राय जादोंमोन, बेनि गुदि बिजिरखौ मिथिखासेयावबो दिनै पलिटिकेल प्लेटफर्माव फैखांनायनि उनावहाय बे दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ गावनि पलिटिकेल
क्रेडिटखौ लानो थाखाय रायखां पलिटिकेलि इस्यु खालामनानै बाथ्रा बुंबाय थानायनिफ्राय गोजान जायोब्ला मोजां जागोन। बेखिनिखौ आं गुरैयै बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय। दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ जों जेब्लायबो जोंनि बे गोसो गोरबोआव लानानै जोङो लामा हान्थिलांनांगोन। थिग बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिखौ रैखा खालामनो थांनानै जायफोर बर' फिसाफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांनांदोंमोन, दिनै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि मानसिफोरनि आखायाव दिनै फोथैजादोंमोन, बुथारजादोंमोन, सिथारजादोंमोन। बैसोर जोंनि हारिनि थाखाय, हारि रैखाथिनि थाखाय जिउ बावसोमलांनाय बर' जोहोलाव जोहोलावजोफोरखौ जों दिनै जेब्लायबो मान होनो रोंनांगोन। दिनै बिसोरनि थैनाय सान फैब्लाल' बिसोरखौ बिबार माला होनानै मान बावनो रोंबा जानाय नङा। दिनै बिसोरनि जोनोम सान फैब्लाल' बिसोरखौ बिबार माला होनानै बिसोरखौ गोसोखांब्ला जानाय नङा। दिनै बिसोरो मानि थाखाय जोंनि बर' हारिनि जानानै थैलांनांगौ जादोंमोन, दिनै बर' हारिनि जानानै मानो सिथार जानांगौ बायथ' जानानै फैदोंमोन, बे बाथ्राखौबो जों दिनै गोसोआव लानानै जों बिसोरखौ दिनै सिबिलांनो रोंनांगोन। आरो बे सेन्टिमेन्टखौ लानानै जेब्लायबो जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेसननो जोङो फोरमायलांनो जोङो रोंनांगोन आरो जोङो फोरमायलांनांगोन। नाथाय दिनैनि बे समाव जों मा नुदों जेब्ला दिनै प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ एंगारनानै दिनै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैयो। दिनै प्रमद बर' बिथाङा एन्ट्रि मारि फैनाय लोगो लोगोनो जोंनि न'आव थाखानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ, माखासे मोनथायफोरखौ दिनै आसाम स्टेटनोसो माने हरफिननायखौ जों दिनै नुनो मोन्दोंमोन। दिनै प्रमद बर' बिथाङा थारैनो जों बर' माहारिनि थाखाय एसेबांथ' माने गोख्रों सेन्टिमेन्टेल गोनां दैदेनगिरिमोनब्ला बेफोरबायदि न'आव थाखानाय मुवा बेसादखौ बै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि मानसिफोरनि खबजायाव मालाबाबो हरामोन। दिनै गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय जोंनि न'खराव थाखानाय मुवा बेसादखौ माने फाननानैब्लाबो नोंसोर माने मा देवानि मारिबाय थानोसै नामा? दिनै 1987 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिडिंआव दैदेननायाव जोंनि बर' हारिनि गणतान्त्रिक लामाजों सेपारेट स्टेट, बड'लेण्ड सेपारेट स्टेट आन्दलन खालामनाया फार्स्ट टाइमनि थाखाय 1987 मायथाइयाव जागायजेनो। आरो बे 1987 मायथाइनि फार्स्ट बड'लेण्ड मुभमेन्टआव गिबिसिन मुंख्लं जानांनाय दिनै जोहोलाव सुजित नार्जारिनि जिउमाया अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थाबाय थानो मोन्थों। बे फार्स्ट बड' मुभमेन्टखौ मुभमेन्ट खालामखांनानै न' फारसे फैबाय थानाय समावनो बे पाठशाला टिहु सकआव जोंनि बड' मुभमेन्ट खालामग्रा बर' फिसाफोरखौ बे आसामिस कमिउनिटिनि आसामिस सुबुंफोरा एटाक खालामो, अन्थाइजों खुबैयो, सेखा जं रुवा लावथि लानानै गारिफोरखौ बुख्रेबो। दिनै बे समावनो जोहोलाव सुजित नार्जारिया बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि एसामिस कमिउनिटिनि मानसिफोरजों दिनै नायगार अन्थाइजों देजानानै, सेखाजों दिनै दानजानानै, दिनै लावथिजों दिनै बुजानानै बियो जायगायावनो दिनै सेवहांगार जानाङो। दा बेफोरबायदि माखासे सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौबो दिनै जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा गावबागाव पलिटिकेल क्रेडिट लानो थाखाय पलिटिकेल इस्यु खालामसै नामा? जों बेफोरबायदिखौ नायनानै जों सहायबाय थानोसै सानबेसे? चान्स गैया। खिन्थु लिडार जादोंब्ला लिडारनि क्वालिटिखौ जोंनि सिगाङाव दिन्थिनो नाजा। 1987 मायथाइनि जोंनि बर' हारिनि गणतान्त्रिक लामाजों सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट डिमान्ड खालामनाया बे आसाम स्टेटजों लोगोसे अल अभार इन्डियायावनो मोनसे दुंहाव थासारि आरो बे मुभमेन्टनि गेजेरजोंनो जोंनि बर' माहारिखौ मिथिग्रा जाबाय, सिनायग्रा जाबाय। आरो बे 1987 मायथाइनि गिबि बड' मुभमेन्टनि एगेन्स्टआवनो 1988 मायथाइयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामिनि 53 बांसिन बर' बिमा माहारिफोरखौ आसाम स्टेटनि आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ नायगार हरनै जिनाहारि खालामो। आरो बे 53 जन जिनाहारि खालामजानायनि गेजेराव 12 बोसोर 13 बोसोरनिबो देरफुनाय हिन्जावसा गथ'फोरबो दंमोन। जेराव 1988 मायथाइनि जानुवारि दाननि 25 आरो 27 हरनै नायगार जिनाहारि खालामो आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ। अब्ला दिनै बेफोरबायदि सहायनो हायै माखासे दुखुनि गोथां जारिमिनफ्रा जों बर' हारिनि बिखायाव जानानै थांदोंमोन। दिनैसिमबो जों सहायनो हाया। आंहा एसेबांखिनि रोंगौथि गैयाब्लाबो जा एसे हायो बेखिनिखौ बे भिडिअनि गेजेरजों स्पेसियेलि प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे सानैसो सेल्फिश थगायसुला आखुनि लिडारफोरखौ आं दिनै बुजायहरनो नाजागोन। प्रमद बर' नोंथां, बे थांनाय 2008-2012 नि जालांनाय हिंसायारि जाथायाबो सोरबा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साननि थाखाय जायाखै, सोरबा बै प्रमद बर' थगायसुलानि थाखाय जायाखै दै। मिथिबाय?
बे जादों जोंनि बर' हारिनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्डनि एगेन्स्टआवसो जाजोबनाय आरो दिनैनि बे समसिमहालागै जेसेबांखिनि दुखुनि जारिमिनफोरा जोंनि बर' हारिनि बिखायाव जानानै थांबाय अनलि वान मोनसेल' रिजन बे सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्डनि एगेन्स्टआव बे बाथ्राखौ दिनै मिथिनानै लाखा आरो नेक्स्ट टाइम बर' हारिनि बिखायाव सोमजिनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां गावबागाव पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानायनिफ्राय गोजानाव था बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय जों डिमान्ड खालामनो थांनायावनो जोंनि बर' हारिनि सुथुर ट्राइबेल हारिनि सुथुर एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुथुर होननानै बुङोब्ला जोङो बे आसामिस हारिनि सुबुं दिनै जाय हारिनि सुबुंफोरा जोंनि बे बर' हारिखौ बे बुहुमनिफ्रायनो डिस्ट्रय खालामनो नाजादोंमोन बेनि एगेन्स्टआव दिनै जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ स्पेसियली टारगेट खालामनाय जादोंमोन मोनसे हारिनि बिमा माहारिखौ जुदि डिस्ट्रय खालामनो हायोब्ला बे हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय बांद्राय गोबाव सम नाङा जायनि थाखाय जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ टारगेट खालामनाय जादों दिनै जेराव चान्स मोनो बेवहायनो जिनाहारि खालामनानै बुथारबोदोंमोन आरो दिनैसिमबो जोंनि बर' बिमा माहारिफोरा सेफटि गैया जेराव चान्स मोनो बेवहायनो जिनाहारि खालामजानानै फोथैजायो आरो जिनाहारि खालामजाबायबो दङ बे समावबो जोंनि बर' बिमा माहारिनि माखासे बिमा माहारिफोरा बुजिया जाय हारिया जोंनि बिमा माहारिखौ जिनाहारि खालामनानै फोथैबोदों जाय हारिया जोंनि बिमा माहारिखौ दिनै गोदोना हास'नानै जिनाहारि खालामनानै दिनै फबनानै दोनदों बे हारिनि सुबुंफोरजोंसो जोंनि बर' बिमा माहारिनि माखासे बिमा माहारिफोरा दिनै आन्दोहाय देहायारि सोमोन्दो लाखिदों आन्दोहाय माने लाभ रिलेशनशिप लाखिदों आरो आन्दोहाय बिसोरजोंनो खारफानानै जुलि जाहैदों दिनै गुबुन हारिया नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जेसेबांखि ट्राइबेल हिन्जाव बा बर' हिन्जावफोरखौ हाबा खालामनानै गथ' खांदों जास्ट फर पुतला बायदि बिसोरनि सोलेरखौ प्रडाक्सन बायदि खालामनानैसो बिसोरो प्रडाक्सननि मोनसे पुतला बायदि बाहायनानै दिनै लांनानै दिनै इउज खालामगासिनो दङ बिसोरनि एक्सपायरि डेटआ जाय समाव जोबगोन बे समावनो बै जोंनि बर' हिन्जाव बै ट्राइबेल हिन्जावफोरखौ बिसोरो अत्याचार खालामो बेनि अनगा जेबो नङा आरो दिनैनि बे समसिमहालागै जेसेबांखिनि ट्राइबेल हारिनि हिन्जावफोरा बर' हारिनि हिन्जावफोरा नन ट्राइबेल हारिनि हौवाफोरजों हाबा जादों सासेबो गोजोन गैया बेनिखायनो स्पेसियली अल आसाम ट्राइबेल संगठनसिम लोगोसे अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियनसिम आरो जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद बनसुनिसिम मोनसे रिक्वेस्ट जाय बर' हिन्जावफोरा नन ट्राइबेल हारिनि हौवाफोरजों हाबा जायो बैसोरनि एसटि मोनथायखौ लगे दाननानै होनांगौ सिदा बाथ्राखा जाय समाव जों जोनोमानो जायाखैमोन आरो जोनोम जाखांनायनि उनावहाय जायफोर दुखुनि गोथां जारिमिनफोरखौ जों गावबा गावनि मेगनजों नुदोंमोन नुखांनायनि उनावहायबो बैफोर जाथायफोरखौ जोंनि गोसो मेलेमाव गोसोआव लाखिनो थाखाय जोंना बैसोआ जायाखैमोन दिनै जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे लेखा गोरों लिडारफोरखौ दैदेनगिरिफोरखौ हारि सेन्टिमेन्टेल गोनां बर' फिसाफोरखौ दिनै गावनिनो बिदा फंबायफोरा नायगार सैमा अमा बायदि गावथारनाय मोनसे समबो थांदोंमोन दिनै बर' थुनलाइ आफादनि माखासे गोख्रों दैदेनगिरिफोरखौ गावजों गावनि गेजेरावनो सैमा अमा बायदि गावथारलायनाय मोनसे समफोरा थांदोंमोन दिनै आं बैफोर समफोरखौबो बेखौसो बुंनो नाजागोन जे जायफोर माखासे दुखुनि जारिमिनफोरा गावजों गावनि गेजेराव जानानै थांदों बेफोर गासैबो आंनि बायदिब्ला आंनि गोथौ गोसोजों साननानै मोनदांथिनाय बायदिब्ला दिनै गावजों गावनि गेजेराव गोरोन्थिया जाया नङा जालांदों नाथाय गोरोन्थि जालांनायनि आन्दोआवहायबो बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनि आखाइ दं बिहोमा दं होननानै आं दिनै एसेब्लाबो सानो आरो दिनै आं बुंनो नाजागोन दिनै जों बर' फिसाफोरा गावजों गावजोंनो दिनै सैमा अमा बायदि बुथारलायबाय थानो थाखायसो दिनै आन्दोलन खालामदोंमोन नामा दिनै जोंनि बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरा गावजों गाव एना एनि जालायबाय थानो थाखायसो दिनै आन्दोलन खालामदोंमोन नामा दिनै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा गावजों गाव फोथैलायनो बुथारलायनो एना एनि जानो थाखायसो बुहुमनि बर'फोर खौसे जा जै बर' हारिनि जै बर' बिमानि बेफोरबायदि गेदेर स्ल'गानखौ दिनै बुंबोदोंमोन नामा जेराव दिनै जोंनि बर' हारिखौ लानानै दैदेनबोनाय सानैसो दैदेनगिरिफ्रा दिनै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौनो गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय दिनै इउसलेस खालामगासिनो दङ दिनै बेफोरबायदि दैदेनगिरिया बेफोरबायदि लामाजों जुदि जोंनि इयुन जेनेरेसनखौ लांबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेसनाव मोजां लिडार जोनोम जागोन ना मोजां बर' फिसा जोनोम जागोन ना मालाबाबो जाया नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि